गोरानि मोथोन आवो ताथोलाय सिथोन सिनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसिथोन सिनि बुबा गोरानि मोथोन आवो ताथोलाय सिथोन सिनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसिथोन जोंनो फालि जानाय रं दाक्तिल गमरै थांखा जोंनो थोंगै दांनाय रं दफानि सोरां मोनांखा दिनै बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा टिपालेन मारनाय ग्रेटा टिपालेन मारनाय आय के चुबा चले नाय आय के चुबा चले नाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आय के चुबा चले नाय Pani dalal ro, wan shogna rnya deni ro. Jedo pani dalal ro, lachi na rnya deni ro. Jedo pani dalal ro, wan shogna rnya deni ro. Jedo pani dalal ro, lachi na rnya deni ro. Pani nokha, tengkamuni, tengri tongzamani. Ani nokang tengkamuni tengui tongzamani usok jatomani sini buba gerani mothon awo takelai sithun sini buba gerani iman ini mekang sithun जोंनो फालि जानाय रं दाक्तिल गमरै थांखा जोंनो थोंगै दांनाय रं दफानि सोरां मोनांखा दिनै बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा टिपालेन मारनाय ग्रेटा टिपालेन मारनाय आय के चुबा चले नाय आय के चुबा चले नाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न मारनाय दिनै माथाय न मारनाय आय के चुबा चले नाय sobawo senggo subalai sina buba gerani sobawo senggo subalai sina dini buba gerani mothon awo takelai sithun sini buba gerani iman dini mokhang hongsithun sini buba gerani mothon awo takelai sithun sini buba gerani iman ini mokhang hongsithun जोंनो फालि जानाय रं दाक्तिल गमरै थांखा जोंनो थोंगै दांनाय रं दफानि सोरां मोनांखा दिनै बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों
lokthung ayu lokthung Obagara ayu lokthung ayu lokthung ayu lokthung Obagara ayu lokthung ayu lokthung ayu lokthung No, थांनाय 25 जुन सालमारियाव फिल्चार हास्ते टिटि एडिशननि हाफांरकनि वाइनै रेमनै अधिवेशन कक्सा पान्दाव जों नरकनो जत लुकरकनो जों एडिसि हाफां फाइके हांकेनो जों ताताल कक साया जों फेमलगिया जों एडिसि ग्रेट एडिसिव हाफां फाइकेनो ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सनामनानि त्रिपुरा सरक कमाइ थांमानि त्रिपुरा सरक गुसुब जागमानि सिनि मानथाय रसकमाइ जागमानि आबनो आलायदा हास्ते खायनानि बागै जों ग्रेटर त्रिपुरा लेन्ड सानमानि दा आबनो थांबाय अजामाबाय जों थांनाय 25 तारिख जुननि सालमारियाव ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि कनो प्रस्ताबनो जों बिलनो जों पास खालायखा जत आदं रकनि गोबांकुक आदं रकनि खाफुरदांबाय बरकनि याक्ति सामाबाय खिताबक आबागैनो जों नरंलो खाना हास्तेनि गोबां मा जागानि लगे लगे चिनर मंगिया गामियाव बाहायनो आने 11 नम्बर महारानी तेलेमुरा एडिसि कन्स्टिट्युएन्सि वहायनो त्रिपुरा सरक सिनि त्रिपुरा थाने आदं रक खातुं खाजां लायजाक दिनै मंगिया गामियाव खाना बाहायनो गिलातलि उत्तर महारानी रो अबहायकेनो हिम्ब तंलायनाय खातुं जागलायनाय ताय पेखाकनाय रक पेरलाय जों महाराजानो हामबाय या फारलायनाय ताय त्रिपुरा थानो तायबो आयुग लक्ष्मणनि खरांथि सालायनाय